पिएलखौ बुंनो थाङोब्लाथ' जिर', बिथांमोना जोंनि हालामाव जिर' जों बुंगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनैसिम जि खामानि मावदों, गासैबो बिपिएफनिफ्रायसो जाना फैनाय। दिनै जिर'निफ्राय बुंनो थाङोब्ला फार्स्टआवनो जोंहा दङ, बे जिंगाबिल हालामा मोनसे हादान एरियामोन। बे हादान एरियाखौ जोंहा लेन्ड पाट्टा होदों बिपिएफआ सरन सारनि दैदेननायाव। आरो दिनैनि समाव बे इउपिपिएलआ मा बुङो? गावसोरा क्रेडिट लाबाय थायो, जोंसो मावदों, जोंसो होदों होननानै। खिन्थु बियो 2017-18आवनो लेन्ड पाट्टानि बेलायाव जोंहा सरन बर' सारा जोंनि गासै रायजो राजाफोरनो हादान एलाकायाव बे लेन्ड पाट्टाखौ खामानिखौ मावनो हादों। बिनि उनाव सेकेन्ड पजिसनाव फैदों सरन सारा, जोंहा गासै हादान एरियायाव हाजोसिम कारेन्ट इलेक्ट्रिसिटि, दिनै मोनफ्रोमबोनि न'खराव सोरां, माने कारेन्ट जोङो आरोखि। आरो बेनो बिपिएफनि गिदिर गिदिर खामानि मावनायनि बिदिन्थि। आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि ओइ देवसानि टु आस्राबारि थांनाय लामा, बियो पाक्का आलि जाबाय। बेबो सरन सार बिपिएफनि थ्रुयैनो जाना फैबाय। आरो बेजों लोगोसे दैमा दैसानि प्रटेकसन, फिसा फिनला खामानि जेसेबां दा सरासनस्रायै मावबाय थादों, बे गासिबो सरन सारनि अननायाव आरो बिपिएफनि थ्रुयैनो जादों। आरो बैफोरनो गोग्गोम दिन्थिथि दि बिपिएफनिया जोंनि गेजेराव खामानि मावनानै बिथांमोना मजबुत मोनसे माबाखौ लाखिना दोनदों आरो मा जोंनि गेजेराव। बुंबाय थादों, बे समाव नोंथाङा मा है बुंगोन? बेथ' एकदम मिसा खोथा। ओइ जोंनि सरासनस्रा ओइ बबेनि मानसि फैलाबायदोंथाय, राजु दाखाल ना मानो, इउपिपिएलनि बिजाथि, बिथाङा टिकेट बिदों आरो मा। ओमफ्राय बिथाङा मा बुङो, एख्रे गावसोरखौनो देरहागोन होननानै बुंना लाबाय थायो। ओमफ्राय बिनि बेलायावथ' आं दिनैनि समाव बुंगोन, राजु दाखालखौ जों रावबो सिनाया। एक्सुवेलि राजु दाखाला बेनि इन्डिजिनियासबो नङा, जोंनि बेनि हादान एरियानि बा बे हालामनि मासनय सेरफांनि, पासनय सेरफांनि थागिबि बिथाङा नङा। बिथाङा बबेबा सुनिपुरनिसो ना मानो, तेजपुर नामाथाय। ओमफ्राय बिथाङा मा गेजेर ससेयाव जोंनि ससेयाव फैनानै मा इउपिपिएलनि बिजाथि जानो टिकेट मोननायनि बेलायाव गावखौनो मोजां एक्टिभिटि दिन्थिनो थाखाय ओइ सोरबा सासे सानै मानसिफोरखौ लानानै फैसा रानथिंलाबायनानै जोंनि हालामाव मा गरम खालामलाबायदों आरो मा। ओमफ्राय बिथाङाथ' देरहाया। बिथाङा जोंनि हालामाव गैयाबाबो खोब हाजारसे 2000ल' भट मोनगोन। आरो नेपालि कमिउनिटि हिसाबै जोंहा भटार्सफोरा दङ, जोंनि पासनय सेरफांनि बियाबाव मथा मथि 4500सोल' दङ भट। ओमफ्राय बेखौ लानानै बिथाङा मा राजनिति खालामनो? आरो बेखौ लानानै बिथाङा भटआव देरहाया। बिथाङा दा जेसेबांखिनि फैसा गारलाबायदों, उदाय मुदाय फैसा गारलाबायदों बिथाङा, आं बुंगोन बिथांखौ, राजु दाखाल बिथांखौ, बेखिनि फैसाखौ बिथाङा मिनिंलेस खामानियाव बाहायालासिनो, बेफोरबायदि ओरैनो बाहायालासिनो, बेफोरखिनि फैसाखौ बिथाङा मानो केम्पेनिंनि मुङाव गारालासिनो, बेखिनि फैसाजों बिथाङा न'आव थांनानै मा बेफार फालांगि खालामनानै गावखौनो मोनसे स्ट्रं एस्टाब्लिस खालामना लायोब्ला मोजां होननानै आं सानो। आरो बिदि मिनिंलेस फैसा गारनानै आङो बिथांखौ राजनितियाव केरियार दानो हागोनखौ आं नुहुराखै। आरो मा एकदम इउपिपिएल सरकारखौथ' बिदाय होनो बिराद राजि। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोना बुङो, सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। दिनै सान्थि फैबाय होनना बुंबाय थादों, ओमफ्राय दिनै नुगासिनो दङ, सान्थिया बहा, नङा होमबा? दिनै सासे सिगनेटरि मानसियानो जुदि जेलाव थानानै बोरै सान्थि जानो हानो? बेजों लोगोसे नै दा बावैसो गिदिर गिदिर बिदिन्थि, ओइ नै आदानिनि हाखौ लानानै, आदानिनो हा हगारनायखौ लानानै, 3600 बिगाखौ लानानै मा दावराव दावसि हा। दिनै रायजो राजाफोरा गोजोन गैया, जानो लोंनो सुख गैया, बिथांमोना थाथेरनो हाया, उन्दुथेरनो हाया। दिनै पुलिस फैगोन, गाबोन मिलिटारि फर्स फैनानै बिथांमोनखौ मा उफुद्रुक खालामबाय थादों हा सेख'नायनि मुङाव। बेफोर मोनसे मा असान्थि नङा होमबा? बेखौ जों बोरै सान्थि बुंनो हानो? बेबायदि सिटुवेसनाव आङो दिनै आं खोब बुंगोन। आरो बेजों लोगोसे मा चिराङावबो बिथांमोना सरकार दाखांनायनि उनावनो बर' बिमाफोरनि सायाव एभिकसन खालामदों, नङा होमबा? बे एभिकसन खालामनायनि सायाव जों बोरै सान्थि बुंनो हानो, नङा होमब्ला? जोंनि बर' बिमा बिफाया एसेबां रेल लामा गाथे गाथे बिटिआर एकर्ड खालामना फैबाय बा बिटिसि खालामना फैनायनि उनाव बेफोरबायदि सिटुवेसनजों फेस जाबाय थानांगौ, बेखौ बोरै सान्थि बुंनो हानो? निस्सय बे सान्थि जायाखै। बेजों लोगोसे जों लाइमोनफोरखौबो बिथाङा सान्थि खालामनो हायाखै। बिथाङा गासै बाथ्राखौनो नंखाय बाथ्रा बुंबाय थायो। दाख्लै बावैसो बुंदों बिथाङा मा 2 लाख रां होगोननो जों बायदि सुबुं, लेखा गोरों सुबुं, बिए पास, एमए पास, जायफोरा ओरैनो दङ, बिथांमोननो मा 2 लाख रां होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो मा। खिन्थु जों दिनैसिम मोननो हायाखै। मोनदों होनबा? मोनाखै जों, नङा होमबा? जों मोनाखै, रावबो मोनाखै। आरो बेजों लोगोसे स्कुल कलेजफोराव गासैबो फरायसाफोरनि थाखाय मा फ्रि एडमिसन खालामना होबाय होनना बुंदों बिथाङा, बेखौबोथ' जों मोनाखै। नै दाख्लै बावैसो अदालगुरियाव जोंहा जोंनिनो मावथि बिथांनि फिसाजोआ मा एडमिसन खालामनो हायियाव जोंनिफ्राय रां अनसुंथाइ बिहरलायनो गोनां जादों। आरो बेयावसो जोङो सार्भे खालामना मोनदों दे स्कुल कलेजाव मा माखासे क्राइटेरियाखौ नायनानै मा गैयानो, माने फ्रियानो जाया माने। होमबा बेफोरखौ जों बोरै मा बुंनो हानो सान्थि फैयाखै एक्सुवेलि? आरो खामानि होनायनि बेलायाव आं मोनसे खोथाखौ नुदों आरो इउपिपिएल गभर्नमेन्टआ जोंनि बे हालामाव लाइमोनफोरनो खामानि होनायखौसो बुंगोन ना मागोनथाय। थारमाने बिथांमोननि खामानि होनाया मा, ओइ सान्दुं गोसायाव रां रं थेमा लानानै ओइ पस्टार लिरनाय आरोखि। बिथांमोना ओइ लामानि ओइ दालां। बेनिफ्राय माबायाव एकदमबारे सान्दुं गोसायाव सेंग्राफोरखौ रं थेमाजों जै UPPL, UPPL जिन्दाबाद, जइन UPPL बेफोरबायदि लिरनायखौल' जों नुबाय थादों आरो मा लाइमोनफोरनो बेखौनो खामानि होदों नामाथाय आं बुंस' हाला। बेबायदि खामानिखौसो मावनाय नुसोलायदों आरो मा जोङो। जोंनोथ' स्पेसियेलि जेबो खामानि होआखै बिथाङा।